खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव BKWS नि गामि सोसननायनि सायाव आसाम आयेन आफादाव बाथ्रा बुंथिदों बिथां जिरन बसुमतारी बिथां जिरन बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव BKWS नि जाखिनि गामि सोसननांगौ बे सोसननायनि बाथ्राखौ आरो बिसायख'थि खुंनांगौनि थाखाय बिथाङा आसाम आयेन आफादनि सोलिबाय थानाय रां बावजा बे रां बावजायाव बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारि बे 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथाजोंनो बे समाव बिटिआर नि बायजोआव थानाय बर'फोरनो BKWS गायसनना होदोंमोन आरो बेखौ गोलाव सम जाबाय दासिमबो बे BKWS नि गामि सोसननाय आरो बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनाया जाफुङाखै आरो बे बाथ्राखौ लानानै बे आयदाखौ लानानै रां बावजायाव बाथ्रा बुंथिदों बिथां MLA जिरन बसुमतारी बिथाङा UPPL राजखान्थि हान्जानि बिथां MLA जिरन बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव थाबैनो बिसायख'थिखौ खुंनांगौ आरो बेनि अनगायैबो जे जाखिनि गामि सोसननाय आरो गामिखौ दाफामनाय बियाब दानाय बेनि सायाव थाबैनो मावफुंनो थाखाय बिथाङा खावलायनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे मोन 7टा जे अट'नमास काउन्सिल बे अट'नमास काउन्सिलनि सिङाव रायजो जानाय थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथायनिफ्राय लानानै बिथांमोनजों बा बिथांमोननि जौगाथायनि सायावबो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव थागिबि सुबुंफोरखौ जाय बिथांमोना बे अट'नमास काउन्सिलाव रायजो जानानै दं बे बिथांमोनखौ जौगाथायनि थाखाय रांखान्थियारि जाखिनि मदद आरो बिथांमोननि जौगाथायनि थाखाय खामानि मावनांगौ होनाबो बिथाङा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे अट'नमास काउन्सिलफोराव जाखिनि रांखान्थियारि दैथाय हरनांगौ थामहिनबा जाखिनि बेवहाय रांखान्थि मोननांगौ बे मोननाय रांखान्थिया थोजासे नङा जायनि थाखायनो बे समाव गोबां खामानि मावनायाव जेंनायाव गोग्लैदों होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो रांखान्थिखौबो बे समाव बांहोनो थाखायबो खावलायदों बिथां MLA जिरन बसुमतारी बिथाङा खावलायदों जे जाखिनि BKWS निफ्राय लानानै गोबां अट'नमास काउन्सिलफोर दं बे अट'नमास काउन्सिलनि रांखान्थिखौ बांहोनांगौ होननानै आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि बिथांखौबो बिथाङा खावलायनायखौ नुनो मोनदों बे समाव रांखान्थियारि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय आरो थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि आरो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बे समाव खामानि मावनांगौ होननानैबो बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों दानिया फैदो बिथां MLA जिरन बसुमतारीया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै होनि मानगोनां बुंथिगिरि सर बेयाव the amendment bill 2025 of the missing Devara Kosari, the Tengal, Deuri, Sonal Kosari, Rava Hasong, and Tiwa Autonomous Council. The Manba Seta Council जोङो जेरैबायदि जोंनि थागिबि मानसिफ्रा गाव खुंथायनि थाखाय गोबाव सम बावहाय जोङो जुजिबोदोंमोन नांबोदोंमोन आरो बे जुजिबोनाय नांनायनि गेजेरजों दिनै सरकारा बेखौ मान्यता होनानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनाय हा हुनि रैखाथि अल राउन्ड दि डेभेलपमेन्ट बेखौ हाबा मावनो थाखाय दिनै जोंनो बेखौ स्कप होदों आरो बिनि थाखाय जों गिबियावनो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो थेंक्स होनांगोन बिथांनि दैदेननाय जे सरकार बे मोनफ्रोमबो एलेका मोनफ्रोमबो जाथि गोष्ठिखौ जेरैबायदि उन्नति खालामनो थाखाय बिथाङा हाबाफारि लादों दा बिनिखायनो आं बेयाव मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों যে মই এইটো ক'ব বিচাৰিছোঁ যে এই 7টা কাউন্সিলত আমি অতি শীঘ্ৰে যাতে উন্নতি হ'ব পাৰে বা উন্নতি পথলৈ যাব পাৰে তাৰ কাৰণে এই 7টা কাউন্সিলত অতি শীঘ্ৰে আমি ইলেকশ্যন বা নিৰ্বাচন পাতিব লাগে ইয়াৰ লগতে আমি পাণ্ড যিটো কথা কৈ আছো এই পাণ্ডটো ইনক্ৰিজ কৰিব লাগে স্পেচিয়েলি বড়ো কছাৰী যিটো অট'নমাছ কাউন্সিল তাত আমি যিখিনি ভিলেজ নটিফিকেশ্যন কৰিব লাগিছিলে এইটো নটিফাই কৰি এইটো ব্যৱস্থা কৰিব লাগে যাতে আমি
চৰকাৰৰ পৰা যিখিনি ধনৰাশি পাওঁ এইখিনি আমি সঠিক পথত ব্যৱহাৰ কৰিব পাৰোঁ আৰু ইয়াৰ লগতে এই কাউন্সিলবোৰত আমি কেতিয়াবা দেখিবলৈ পাইছোঁ তাত আমাৰ যিসকল অফিচাৰ্ছ আৰু ষ্টাফ তাৰ নাটনি হোৱাৰ কাৰণে কেতিয়াবা কোনো কাম বা কোনো স্কিম ইমপ্লিমেণ্ট কৰোঁতে বহুত অসুবিধা হয় আৰু এইটো লক্ষ্য ৰাখি পেলাই চৰকাৰে আজি যিখিনি ইয়াত এমেণ্ডমেণ্ট বিল আনিছে নিশ্চয় তাত বহুতো আকৌ কিছুমান ইনক্লুড কৰিব লগা আছে এইটো ভালকৈ চালি জাৰি চাই যিখিনি আমি ইয়াত অনুভৱ কৰিছোঁ এইখিনি নহ'লে আমাৰ কাউন্সিলবিলাক ইয়াত উন্নতি নহ'ব বা এইখিনি নহ'লে আমি কাম কৰিব নোৱাৰিম এই গোটেইটো ব্যৱস্থাটো কৰি যাতে আমাৰ সেই কাউন্সিলবোৰৰ বহবাস কৰা আমাৰ জনজাতীয় লোকসকলৰ আমি উন্নয়ন পথলৈ ল'ব পাৰোঁ বা আমি সুৰক্ষিত কৰিব পাৰোঁ তাৰ ব্যৱস্থাটো কৰিব লাগিব সেইকাৰণে মই আপোনাৰ সন্মানীয় বুংটিগুৰি ট্ৰডি মই বিভাগীয় মন্ত্ৰীক অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে তেখেতে এইটো ব্যৱস্থা লয় আৰু ইয়াৰ লগতে মই এটা প্লাছ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ ইয়াৰ 7টা কাউন্সিলৰ বাদেও যিহেতুকে অলৰেডি আদিবাসী ৱেলফেয়াৰ ডেভেলপমেণ্ট কাউন্সিল আৰু লগতে কোচ ৰাজবংশী ডেভেলপমেণ্ট কাউন্সিল আমি ইয়াত গঠন কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ বা গঠন কৰা হ'ল সেই কাউন্সিলবোৰতো পান ইনক্ৰিজ কৰিব লাগে বুলি মই অনুভৱ কৰিছোঁ কাৰণ সিহঁতৰ এলেকাবোৰ ডাঙৰ এলেকা আছে গতিকে এই গোটেই কথাটো বিবেচনা কৰি যাতে চৰকাৰে হাতত লয় আৰু আমাৰ প্লেছ কৰিব আমাৰ বিত্তীয় মন্ত্ৰী ডাঙৰীয়ানীয়ে তাত যিটো ভালকৈ ইনক্লুড কৰে তাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ ধন্যবাদ